मा जादों आब' नि आंनि जोनोमगिरि गामियावसो फन हरलायनो गोनां जाबाय आरो आदा फैथार जोंहानि हाखौनो रावबो एवला माने लेङोसो लेङो सासेबो मोनफैया दा जायोना दा हाजिराया माखौ गायनो खोथियाखौ मैया दाखालिनिफ्रायनो फुबाय नस्थ' जाजोबलांनोसैमोन इसर सेस होनलाय माने इस आथिं गोलावा फैगासिनो नै कामिं सुन फै लोगोफोर नै फोथार गेजेराव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय ओरैबादि दुखु आरो ओरैबादि खुसि लोगोफोर नै इमान बायदि आं खामलाखौ माने लेंखानानै दोनदो खस्थ' माने इसोराबो गोसोफोरानो दुंलुब दुंलुब दिनै माने जोंहानि हाखौ गायना होथारगोन होननानै माने इसोर थिरांथा लानानै माने बेलेगाव थांनो गोनांखौनो बन्द' खालामलायनानै फैदोंमोन आरो ओमफ्राय ओरैबादि दुखु माने खैजोन ट्रेक्टर आलाखौ लेंखो पात्तायानो गैला गामियाव जों गामियाव बर्तमान जों गामि नङा जेनेबा हाथिनापुर होननाय जायो बे गामियाव माने ओरैबादि ट्रेक्टर आलाफोरखौ लेंबाय आवगायबो माने खारायनोनो होखांखाबाय बेखौ ओमफ्राय सोर बे हाखौ जावना गालांदो नामखौ बुंथ'ला गाज्रि जागोन मानो होनोबा गाज्रिजों गाज्रि जाफानो हाया ओरैबादि माने जोंहा फानदो आरो नै बे हाखौ बियो माने थाराय थोरै बेबायदिजों बुंफबनायमोन बे हाया ओमफ्राय ना इखौ माने जावनो होबाय जोंहा ओमफ्राय जावनो होनायनि उनाव माने जेनेबा जोंहा माइ गायनो बिदिनो भाबिबाय आरो ओमफ्राय माइबो गायनो नागिरबाय ओमफ्राय दायो इमान खोथिया फुबाय ट्रेक्टर आलाखौ मोनखागोन होननानैनो खोथिया माखा इमान खस्थ' खालामनानै मैया दाख्लैनिफ्रायनो फुबाय आरो ओमफ्राय ट्रेक्टर आलाखौ लेङोसो लेङो सासेबो मोनफैया माने थांगोन बुङो ओमफ्राय टाइमाव टाइम मोनफैया ओमफ्राय हाजिराखौ लेंना दोनबाथ' बिराद उसुबिदा जायोना दा हाजिराया माखौ गायनो खोथियाखौ मैया दाखालिनिफ्रायनो फुबाय नस्थ' जाजोबलांनोसैमोन ओमफ्राय दैयावसो गारसोम दोननानै जेबो जायासै नै इसोरनि अननायाव ट्रेक्टर आलाखौ लेङै लेङै माने खाथि खालानि ट्रेक्टर आलाखौ सासेबो मोनासै ओमफ्राय ना जों गामिनि आंनि जोनोमगिरि गामियावसो फन हरलायनो गोनां जाबाय आरो आदा फैथार जोंहानि हाखौनो रावबो एवला माने केजुवेल बहायनाय ना मा होनो आंथ' जेबो मिथिला केजुवेल बहायनायजोंसो हालेवनो हायो जाहैबाय माने गोथौ हाखौ नङाबा नांथानायनि एसे खाबु थायो जाहैबाय ओमफ्राय जि जाबाय जोंहा माने गोथौखौ जोंहा ओरैनो गायसिगोन बोरैखिनिखौल' हेवना होफै आदामोन होननानै बिराद रिकुवेस्ट खालाम लिंहरदो आरो ओमफ्राय सासेबो फैया मिथिगोन ना दालाय बोरैथो हालेवखोलै नै दालाय बोरैथो हालेवखो माने थैयानो गरम जाजोबलांदो दिमागा दिनै माने ओइ मानि परिखामोन मानि परिखा दंमोन दिनै माने बिटिसिनि एग्जाम दंमोन दिनै माने मुसलपुर मा गामिमोन बागानपारा गामियाव दिनै गांगाथफाया एग्जाम दंमोन माने इफोरबायदि स्रां गैया स्रिं गैया ट्रेक्टर आला सासेबो मोना हाखौ फोमोननो ओजोंहाय खोथिया फुना दोनदो खोथियाखौबोथ' गायथारनांबाय होननानै आलाय सिलाय हाजिराबो सानै दङना जोंहा न'आवबोथ' हाया खामानि मावनो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि गांगाथफायानो सानैसोआ संबाय दं ओरैबादि ब्रेननि टेनसन आरोना दिनै ओमफ्राय नै बिराद गोजोनदो आं अननानै आदानो 100 रांबाबो नोङो बारा हर आंनि आदाया जि बियो माने इखौनो हरगोन जोङो जेनेबा इयो खनसे लेंहरनायावनो फैदो आरोना जेनेबा गोजोननाय थाबाय आं 100 थाखाबाबो बारा हरगोन 200 थाखाबाबो बारा हरगोन ना मा होनो जेनेबा खालामदो ना पाप नांगोन आं बुङो जाय मानसिया जोंहानि हाखौ जावदोंमोन मानसिखौ बुंथ'ला जाय मानसिया हाखौ जावना बेफोरबायदि अबस्था खालामना गालांदो ना पाप नांगोन आं बुङो माने गोसो गोरबोनिफ्राय बुङो आरो मानो होनोब्ला बेफोरबायदि खालामना गालांनो नाङा ना जोंबोथ' जेनेबा गायना फुनानैनो जाग्रा मानसि साख्रि बाख्रि गैया इफोर हाखौ जेनेबा थांखि लानानै माइ गायनानै बोथिसे बोथिनै न'आव बुथुमना लानो थाखाय इफोरबायदि खस्थ' खालामजेनदो जोङो इफोरबायदि खालामनो नाङामोन आरो जेनेबा गुबुन ट्रेक्टर आलाबाथ' गिसिगोन जेनेबा जाय मानसियाबा हालेवना थांदो बे मानसिया फैनो नांगौमोन दिनै लेंहरनायाव उल्टासो नांलाय हरदो जोंदो ओरैबायदि लेथ्रा मानसि माथो होयो जोंबो होयो लेंहरनायाव फैनांगौ मानसिया इफोरबायदि खालामनाङा गोजोननाय थाबाय दे लेस्रानि आरो नै सोमोन्दोखा आं मा जायो मिथिला जिखिजाया लेस्रानि आरोना बिराद गोजोननाय थाबाय दालाय बहाथ' गब्र'ना थाहैखो अबाव गब्र'ना थाहैखो एख'आनो जायाखै माथो इमान बोरि हाखौबो जुदि गोथौ होननानै फैयोबा मेगन सायो बेयावनो मिथिबाय आरो जोंफोरनि न'खरखौ मेगन सायो माने जोंनि मावना जानाय थांना थानाय इफोरखौ बुहुत मेगन साग्रा मानसि दं
थांनाङा बिसोरनाव होननानै बुंनानै होदों खोमा जायबा बेयो हाखौ जावदोंमोन जेबो नङा थेवबो फैबाय बिराद गोजोनबाय खिन्थु दा नै हाजिराफोरा बिराद खस्थ' खालामबाय गायनो लुगैनानै गायनो मोनसिगोन दे ना गायसिगोन गायनानै थाब फोजोबनानै बेलेगनि हाखौबो माने हाथो होननानै माने जों गामिना बिदिनो गासिबो हाथो होननानै रानलायलायनानै होथारो आरो माने नों इसानाव थां नों इसानाव थां रावबो मोनसा मोनसि गैलाया गासिबो हानांगौ गासिबो मावनांगौ दांनांगौ जानांगौ मा होनो बान्दि बिमा बिराद टेनसन माने बखिनानै बोरैबा जाजोबलांबाय दहायनिफ्राय खोथिया फुनोनो गोसोआनो गैला दा फुनिसैहाय बेथो गायनो मोनसिगोन जों दसे थानानै गायनाय फुनायनि दावरावनो माने बाबायाबो फैलायलांबाय आरो खामानिखौ गारनानै नै मेचिन लाना फैदो एबार सारनोसै दोखो गायगोन दिनै दोखो जोंहानि माने हाजिरा होदोंमोन जे जोंहा हाजिराफोरखौनो लिंहरबाय आरो नै मेचिन सारनो नै गोरानाव दै सारना होफैनो मेचिनखौनो बिहरबाय आरो मेचिना जानानै दंखायो नालाय नै खस्थ' मावनांबाय बेसोराफोरा ओजों मावलाय दे हाय बेथे बेदरखौनो दरसे बारा होगोन आं नोंसोरनो इथिंजाय फैबावदो नै आलासि मा जाबाय दं नै आलासि फैदो जोंहा गायनो गुफुरद्राय जादो गुफुरद्राय नै आंबा बेसे गोसोम जादो होख्लायनोसै गायनाया नोंनो खोमा लोखिया नोंनो खोमा ट्रेक्टर मोनाखैमोन बेसेबा ट्रेक्टर फैबाय मेचिनबो फैबाय अखाबो फैसिगोन बायदि मोनबाय आं नै आब'आ माने दिनै फोथारावनो जागोन लोंगोन इन्जय बानायगोन दिनै हाजोबा मिथिला आरो नायलांबाय थादो लोगोफोर नै दा जागायबायानो जोंहा माइनाव बायदि अरदाब बानायलायलांबाय आरो नै जोंहा बाजैया हालेवखांबाय नै ट्रेक्टर ड्राइभारा नै हालेवखांबाय बिराद फुगासिनो आरो ओमफ्राय ना खामथाबजोब्बाय खोथिया माखा ओंखायनो नैयाव आथुर खानानै नैयाव दोनफैग्रोदो आरो हाजिरा थाबा माने जिनो जनो मोनो दे खाग्राया नै जोंहा आलासिया खा खोथिया खाग्रा हाजिरा लाबखादो जोंहा नैथिंजाय नै जोंहाय नुथ्राखै मोखांखौनो बिउटिफुलखा खोथिया खाग्राया नैथिंजाय होखावगासिनो नै जोंहा बिजाबजालियाबो होना हो इसि फुना हो बोलो हो होलांबायहाय बेथो केने लागसे बियाद बा कला हल दिखु कला हल बापरे इ दुख लागा কথা না দুখ লাগলো কি করিম করি খাবাই লাগিব মানুষ জীবন ও উপায় নাই তুলবাই লাগিব बिजाबा खानै दं नै होख्लायगासिनो हा तुलबाय लागबो उपाय नाय हासा जाफादो होनलाय हासाखौनो रोंबाङाना जोङो दे खना नोंलाय थेफाया खनाल'हाय जा गरमजों थानो लायाखै आंहा थेफायाबो साथा लालायदो नै साथा लायामोन थेफाया आजिखालि नामा थेफासो जाबाय इनाबो थेफा दोनदो इदिंजाय नै साहा फुदुंदो लोगोफोर नै साहा होबाय साहादो खजा निमकियाबो बायग्लि जुना फैबाय फोथाराव मा जेबो घटना जाबाय थायो जोंहानिया मिथायाबो बायग्लि जुना फैबायना आब' बिराद दुखु आरोना दे खनसे फैबावथारनांगोन नों खिन्थु हायाबाबो फैनांगोन लोंगासिनो साहा हो देर बिगायाव मोनफैगोन ना ओइ माबा बन्द'बस्त खालामनाङा बेलेगाव आंगि ओइ इदि होनो नामा फैनांगोन नै हाबायानो नै खामला लाबा हामारोना लोगोफोर हामारबाय इयो सुंलेया आखायनो दोलालाय लांबाय खानैदो फुना दिनै बिराद आजादियाव दं आरो खानदो लोगोफोर गायजेनबाय नै साथा लायै लायैसो गायनो गोनां जादों बिराद सान्दुं गोसा जोमै ग्लाव गिदिर जोमैल' बारबो गैया माबो गैया
उपाय गैया गायगासिनो नै गायहोलांबाय जागायबाय इसोर माइ जादै बेथो सान्दुंआ दुंसिजोब्बाय माबोरै सान्दुंआ बोरै बोरैखौ गायग्रोबाय नै खिजाय एसे दंमोन बेखौ गायबावबाय मा जादों आब' কি খাইছে মাংস ভাজা চেৰেবৰ লগত বাজে অমা বেদৰ লাগিছে অবে দেখাই দিয়ে অলপ अमा बेदर होनग्रा मा गावनि मांखौ होनलाय अमा बेदर नै आलु ज्रावसो उपाय गैया मुगथुवानि होबाय नै सानसुफुनि मुगथुवानि दे जा नै गिजाबो जुमायानो गैया आंनि फारसे नों लोङा सेरेब कापसो होदो आरो नै सेस होनलाय माना इस गैला बम जानथि बेदरखौ एसे ग्लब जाना होनाय दिनै नुवासै जों माबायदि आखाइ साखाइ सुवालाय नै आखाइ साखाइ सुवा ओरैनो जागोन सुलायनाय नियम गैया फैया दा लोगोफोर गायलायनोसै बिथाङाबो दा हाबनोसैनो माबोरै मोनदों नों जानाव माइ गायनानै बरिया साफा मोनदां बरिया साफा होमबा थौदो लोगोफोर थौदो गायलायनोसै दुखु दाखा बावगारनानै दुब्लि बारियाव खोथिया माइ गायलायनोसै उपाय गैया गायना जायाबा उपाय गैया दुरुरुरुरुरु लोगोफोर दा जोङो बेलासिनि गायनो फैलायबाय माने जाखां लोंखां न'आवसो जाहैदोंमोन नालाय ओमफ्राय दा जालायनोसै आरो माबा जालायनोसैनो गायलायनोसै खोथियाखौ जानोसै नोंसोरो रायखौ गोजा खोथिया जायो खासो दे खोथिया जाग्रा इसोरो दा खोथियाखौ जानो नैयाव बाख्लायनोसै आरो बाख्लायनानै जानोसै खोथियाखौ थौदो मा खावलाय हमबाय दं दुखु जादो अबस्था खाराब माने दिनै ओरैबादि गरम बापरे नैबे बिफां फांसेयासो बासायनानै लाखिदो जोंखौ ओमफ्राय थांलायनोसै बाख्लायनोसै खावसे हाबायानो नै लोगोफोर नायनानै लाबानो जाबाय आरो ओइ फारसेथिंबो एसे हादो थांलायनोसै दा गायनो दा लोगोफोर गायलायनोसै बिथाङाबो दा हाबनोसैनो माबोरै मोनदों नों जानाव माइ गायनानै बरिया साफा मोनदां बरिया साफा होमबा थौदो लोगोफोर थौदो गायलायनोसै दुखु दाखा बावगारनानै दुब्लि बारियाव खोथिया माइ गायलायनोसै उपाय गैया गायना जायाबा उपाय गैया दुरुरुरुरु सान्दुं नों मानो दाबो थाङा जोंहानि रुवानिफोरखौ मानो इदि खस्थ' होयो भगबान दसे जिराय गायनो नागिरदो एसेथ' खोमोरना हो नोङो ब्राइटनेसखौ भगबान जोंबाय दं सारिथा जालांबाय जोंबाय दं भगबान हे भगबान आयै इमान गोमोन हा ओइ फारसेखौ गायनानै नै बोरि हाखौ गायलायनोसै दा माने दसे सम जिरायदोंमोन आरो लोगोफोर नायानो थैलायलांबाय खासेया ना हमलायबाय नै मासुवाया नायनि नाखौ मा ना मोनदो नायनि बे नै नाया थैलायदो लोगोफोर नुदो इसोर मादो जाहैगोन इखौलाय बाथोन एफ्लेना जागोननो बबे
खनहाय खन दा खनफाय माइ गायग्रोनि लोगोफोर नै इखिनि हाबाय आरोना बेखिनि खावसे ओमफ्राय नै इथिंजाय इखिनि खावसे नै लोगोफोर इखिनि खावसे हाबाय आरोना ओमफ्राय दा थांनोसै ओरैबादि खस्थ' मोनदो दिनै उपाय गैया मोनानानैबाबो गायनानै थांनोसै आरोना दा जोब्बाय आरो बिराद खस्थ' मोनबाय ओरैबादि गरम बोथोरमोन दिनै गरमबाबो खारग'वा ओमफ्राय आरो बोथोराबो बोथोर इजों लोगोसे जोंहानि हायाबो माने बाला सिरासो आखाइ साखाइ भुन्द्रायजोबगोन खस्थ' आरोना नै दा हरनि बाथिसे संजानो थाखाय बन बुथुमगासिनो नै आब'मोना बेसेराफोरा बारिबो गैजाया बारिया दं बिफां लाइफां गैया बन गैया नै मोनानि बोथिसेनि थाखाय लाबाय आरो नै दा बाननानै लांगोन माने आंहाथ' इफोरबायदि हेबिट गैया लांनाय ओमफ्राय जोंहा बना दङ आरो जोंहा बिहाव दङ नालाय जोंहा बिहावा लाङै लाङै होयो बेसेराफोरा बिहावबो गैया माबो गैया बिहाव थाबा इदिनो खन्था होयोना नै बेसेरा खस्थ' लांनांगौ जायो माने इसोरो लांबायानो थाखायो फाय मोनालाय लांबाय खासियाबो गोजा टिसपिया रखम जाजोब्बाय नै नोंखौ मोजां दोनदो टिसपिया रखम जालाय लांबाय अंखांखां फैलाबोनो गाबोन ओइयाव 1.5 बिगायाव फैसिगोन आरो गैया जाना हाबा फैगारगार फैगोन दे इसर बोथोरा बिराद मोजां जादों लोगोफोर नै माइ गायनो हासिगोन जायफोरा नैबिदि खरान बोथोर जानानै दं बा गायनो हासिगोन लोगोफोर फैगासिनो नै आथिं गोलावा फैगासिनो नै कामिं सुन ओमफ्राय खिन्थु आंनो नाङामोन बे बोथोरखौ मानो होनब्ला जोंहाना दै गोथौसो नालाय नोंसोरखौ ओंखां मोनजोबलाङो आं बिदिबा मानो बिदि खासे थाबोलायबाय फै जोमै